थांनाय इलेक्सनाव सोरनि पकेटाव बेसेबां हाबदों, सोरहा बेसेबां लस जादों, रावनिबो पार्टिया गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायाखै। बिटिआर एकर्डनि दफाया जिहेतु मावफुंजायासै, बिनि थाखाय दायनिगिरि प्रमदआ जानो हागौ, नाथाय प्रमद बर' बिथांनिख्रुइ बांसिन दायनिगिरि जागोन जाय गभमेन्टआ दिनै प्रमिस खालामनानै, जाय गभमेन्टआ दिनै रादाय होनानै एकर्ड खालामदोंमोन, बै गभमेन्टआ मावफुङिया। प्रमद बर'आ जेसेबां दाय जागोन, बिनिख्रुइ बांसिन दाय जागोन, नङा होमबा? दिल्ली, जोंहा बेंगलर, मुम्बाइ बेफोरनि फ्लाइट। बिथांमोना गोजौजों गोजौ सोमोन्दो लाखिनानै जयेन जादों। गर्जना जयन्त बिथां एमपि जालांनायाव बा सोरबा आदारन गोरा एमपि जालांनायाव आंहा हिंसा जानांगौ गैया। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय, थांनाय इलेक्सनाव सोरनि पकेटाव बेसेबां हाबदों, सोरहा बेसेबां लस जादों, रावनिबो पार्टिया गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायाखै। नाथाय रायजो राजाफ्रा सोरनिया लाब जादों, सोरहा लस जादों, सोरनि पार्टिया सोरनोबा हेफाजाब मदद होदों, रायजो राजाफ्रा एसेबाबो खोनासंनो लुबैयो। नाथाय रावबो फोरमाया सोरनि पार्टिया बेसेबां लस जाखो थांनाय इलेक्सनाव, सोरनि पार्टिया बेसेबां लाब जाखो, सोरनि पकेटाव बेसेबां हाबखो, सोरनि पकेटनिफ्राय सोरनिबा पकेटाव हाबखो, रावनोबो खोन्थानाय गैया। नाथाय रायजो राजाफ्रा सम फैबानो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव सोरबा गेदेमाफ्रा खोनासंनो बारुरु, सोरबाया मावनो लुबैनाय, सोरनिबा मावनायाव सोरबाया बाथ्रा बुंथिनाय, सोरबाया मावनो बानानै फासयनाय, सोर सैथो, सोर मावनो बानानै आद्रायनानै थादों, सोरबाया नंखाय, सोरबाया नंगौ, सोरबाया नङै खोथाखौ नंगौ, सोरबाया मावबाय थानाय खामानिखौ सोरबाया मावाखै, सोरनि खोथाया बेसेबां सैथो, रायजो राजाफ्रा सोरनि खोथाखौ गनायबावनो? सम फैबाय, होंगो दोंगो जाबाय। सोरनि खोथाया बेसेबां सैथो? रायजो राजाफ्रा रावनिबो खोथाखौ खोनासङालासिनो थायोबा बर' हारिया सोरनि सायाव आसा खालामनानै थागोन? नोंखौबो फोथायदों, बैखौबो फोथायदों, बयखौबो फोथायदों, नाथाय जोंनि बर' हारिनि मावनो गोनां खामानिफोरखौ सोर सैथो मावगोन? नाथाय मोनफ्रोमबो इलेक्सनाव सोरनि पकेटाव बेसेबां लाब जादों, सोरनि पार्टिया बेसेबां लस जादों, रायजो राजाफोरनि खाथियाव मानो फोरमायनो हाया? रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमाय। जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा थांनाय इलेक्सनाव एसेबां लस जादों, थांनाय इलेक्सनाव जों एसेबां लाब जादों, सोरनिबा पकेटाव एसेबां हाबदों, सोरनिबा पकेटनिफ्राय एसेबां लस जादों, बेबायदि फोरमायनानै हो।